नुजाफैबावनो हादों बिथांनिनो सेक्रेटारि एबसुनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि मनिराम बरगयारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो बुंलांगोन मिथियैखौ मिथिनो मोनगोन बेखायनो आं नोंथांमोनखौ मेल जोबजासे थाफुंजोबनानै बे मेलखौ खोनासंनो थाखाय खावलायनायजों आं दिनै बे नोंथांमोननि मददजों बे आफादखौ सालायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय गोजोन्थों। दानिया हाबाफारि बादियै दाहा फोरमायनाय जोंनि थाखानाय जेनाखि हाबाफारि जोंहा बर' राव आर'नाइजों बरायनायखौ आजावनो थाखाय आं जेरै खावलायदों आर'नाइजों बरायनायखौ आजावनो खावलायबाय। बेनि उनावहाय बिनि उनावहायनो जोब्बाय जिरायनो हासिगोन। बोसोरसालिया जुथुम्माखौ देग्लाय बे नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि दरखं मोखां बा गेलेग्रा फोथाराव जों खुंबाय। बेवहाय जोङो गासै डेलिगेटफ्रा 175 जादों। बेवहाय जोंहा क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आवथानि सिङाव मोन 14 जों गुदि बर' थुनलाइ आफाद दं।
दा फैनानै मोजाङै सावरायनायनि गेजेराव जोङो थांखि लादों थांखिया बेनो जे बिटिआर सुक्ति मथे जेसेबां जों गुदि फरायसालि बा गेजेर फरायसालि भेन्सारफोर दं बेखौ माने सरकारा लानांगौ लाजोबनो हायागौ माने जों बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद दुलाराय माने एबसु जों ज' खौसे जानानै जोङो गभर्नमेन्टखौ जों प्रेसार होबाय थागोन आरो जोङो बर' थुनलाइ आफादा बे बिटिआर सुक्तिखौ जोङो सम्पुर्ण भाबै जोङो वेलकाम खालामदों मदद होदों जे बिटिआर सुक्तिया जाथारनांगौ आरो बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनो थाखाय जोंनि बर' थुनलाइ आफादा जिखुनु जोंनि बर'नि गेजेराव जेखि राजखान्थि पार्टि जाया मानो जेखि माबा जाया मानो दोलो जाया मानो जों बेखौ ज' जानायखौ जों लुबैदों बेनिफ्राय चित्तरन्जन मुसाहारिया जिहेतु बर'नि सल'मानि सुंद' सल'नि सम्राट हिसाबै जे बिथांनि मुङै जोंनि डेलिगेटआव मैया सावरायदों जे बिथांनि मुङै बर' थुनलाइ आफादा बर' सल'मा सम्राटनि माबायै ट्रास्ट खुलिनांगौ होननानै बुंदों आरोखि दा बे बर' सल'मा सम्राट आगोलाव बर' सल'मा सम्राट होनबाय थायोमोन बेनिफ्राय जोङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा थांनाय बोसोराव बे खैराबारियाव जिथु जथुम्मा जादों बेवहाय जोङो बे डिमान्डखौ लांनानै जे बर' थुनलाइ आफादा बे चित्तरन्जन मुसाहारि बर' सल'मा सम्राट उपाधि होनायनि लादों आरोखि दा ओमफ्राय बेखौ जोङो ट्रास्ट खुलिनानै फैदों दा ट्रास्टखौ खुलिया जोङो थेवबो नैबे फैगौ 6 आरो 7 मार्च मासाव जोंहा तामुलपुराव बर' मिरु थुनलाइ आफादनि खुंगा 57थि बोसोरसालि जथुम जागोन बेवहाय जोङो बिथांखौ बिथांनि मुङै ट्रास्ट खुलिनायनि जोङो डिमान्ड हैगोन आरो बे आरोखि बे दा जों नाजागोन बेबादिनो ओमफ्राय जोङो ओमफ्राय नैबे इलेक्सन माने भटार लिस्ट बे भटार लिस्टआव माने गोबां जोंहा फोरोंगिरिफोरनो बांसिन होयो बे खामानिखौ दा बे गुदि फोरोंगिरि बा गेजेर फोरोंगिरि बिसोरो बर' बिजों फरायनाय हिसाबै बै असमिया हांखोखौ बिसोरो सिनायनो हाया बारा ओंखायनो बिथांमोनहा बेखौ माने नायनो थाखाय बुजिनो थाखाय गोब्राब जायो दा बे गोब्राब जानायनि थाखायनो मैया जोंहा बेखौ गोथौ सावरायनायनि गेजेरजों जे बे इलेक्ट'रेल रलआव जे इंराजिजों लोगोसे असमियाजों लोगोसे जोंनि बर' बिजोंनि थाखाय जे देबनागरि हांखोखौबो बाहायनांगौ आरो बेखौ जोङो प्रस्ताबा गोख्रों लादों बेखौ जोङो बिटिआरआव जमा होगोन बिटिआरनिफ्राय आसाम सरकारखौ जोङो प्रेसार खालामहरगोन आरोखि मानो बुङोब्ला जिहेथु माने बाथ्राया जाहैबाय जों बेखौ प्रेसार खालामनो हानाय जोंहा मोनसे माबा लायना जाहैबाय जिहेथु जोंनि बर' रावा माबा अफिसियेल लेंगुवेज एस'सियेटेड जाबाय हिसाबै जोंहाबो राइट दं बाहाय जोंहाबो राइट दं दा जोंखौ बे फारसेथिं माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनानै आरो फारसेथिं बिदि डिप्राइभ खालामोब्ला बेथ' मा होनबालाय अफिसियेल लेंगुवेज मा जाबावनो बेबोथ' मोनसे अफिसियेल लेंगुवेजथार बे माबाया भटार लिस्टआ बे हिसाबैनो जों बेखौ मैया गोख्रोंथार एखेबारे 2 नम्बर प्रस्ताब लादों आरोखि बेखौ जों दा बेखौ जोङो बिटिआरनि गेजेरजों हरगोन आसाम सरकारनो आरो मानियागौमानि जों बेखौ नांगौ जायोब्ला जों मा होनो बेखौ डिमान्ड खालामबाय थागोन आरो मोनथारनायनि जों खामानि मावनानै आदाय खालामनो नाजागोन आरोखि बे जिहेतु बर' थुनलाइ आफादा गोबां नाजानायनि गेजेरजों बर' रावखौ फेहेरनायनि बिराद जुजिथाबगासिनो दं बे बिथिङाव गोबां बर' लिरगिरिफोरा साहित्य अकादेमि आरो गुबुन माननि बान्थाफोरखौबो देरहानो हाबाय खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेसो गुबुन बिथिंनिफ्राय जे सुबुंफोरा माने अजद खालामगासिनो दं जे हांखोनि माने जेंनाया गोबां बेले बेजे जागासिनो दं बे बिथिङाव बर' थुनलाइ आफादा मा बिफाव लागोन बे बिथिङै बर' थुनलाइ आफादा जोङो जेसेबांनाखि जोंहा मोननांगौ दङ माबानिफ्राय मोननांगौ प्रायप' आरोखि जेनेबा मोननांगौ लाइन दङ बाहाय जोङो नंगौ जोङो माबा जागासिनो दङ माने हुनमुखिन जागासिनो दङ अब्लाबो जों बे हुनमुखिनखौ जों माबा हिसाबै आफादारि हिसाबै जों बेखौ मोनफुंनो थाखाय जों नेरानेफोरा माने नाजाबाय थागोन बेखौ मोनफुंनो थाखाय जेब्लानाखि मोनासिम अब्लासिम जों बेखौ मोननो थाखाय जोंहा बे साहित्य जोङो बर' रावा 8 सिडुलाव थिसनजाबाय बर' रावा 8 सिडुलाव थिसनजानानै बेवहाय जोंहा मा मोननांगौ दं गभर्नमेन्ट भालरफोरा बर' रावखौ 8 सिडुलाव थिसनजानाय लोगो लोगो जोंहा साहित्य सभाया मा मोननांगौ दं बेखौ जों मोनफा आदाय खालामनो थाखाय जों हाबाफारि लागासिनो दं आरो बेखौ जोङो मोनागौमानि मावफुंबाय थागोन आन्दलन खालामबाय सोमावसारबाय थागोन बिबाय थागोन